Abo. Abo? Saya berbeda saya. Nusuk sana apa lah kawan? Burun. Sana ni masa saya tang. गिबियावनो रादाबखौ गिदिरफोरनि सिमांनि खुलुमनायखौ आं बावहरनाय जाबाय नोंगौ दायो फट'ग्राफि प्रडाक्सननि बेनाराव थानानै आंनि मोनसे स्क्रिप्ट होनाय बेखौ दा शुटिं सोलिगासिनो दं शुटिंआ जायै जोबनायनि लामायाव फैबाय आरो बेहाय मैखोमै मोजाङै डिरेक्सन होबाय थादों डिरेक्टर हिसाबै माबा आरो एसकिं नार्जारि बिथाङा फाइनान्सार आरो प्रडिउसारबो दा जोंनो साक्सेस खालामनो हानाय बायदिखौनो नुहुरदों आरो जों जोबनायावनो फैबाय आरो मोजां जाफुंबाय बेयावहाय हिर'इन महरै सोरखौ हांख्रायनानै लाबोदों आरो लोगोसे बेयाव हिर' महरै सोरखौ हांख्रायनानै लाबोदों हिर'इन हिसाबैथ' नोंथांमोना आंनि सेरावनो थानायखौ आं नुनो मोन्दों निस्सय बिथाङा जेनि बसुमतारी आरो एक्टर हिसाबै लकेलनिनो बौरिं बसुमतारी रायजोफोरखौ मा खावलायहरनो सानो रायजोफोरखौथ' बेखौनो सानो आरो जों बयबो जिउआवथ' हारिमुखौ बयबो मोजां मोनो हारिमु सिबियारि होननानै बुंनो थाङोब्ला रावबो हारिमुखौ मोजां मोनै थाफेरा बेखायनो हारिमु मोजां मोनग्रा आरो बर'नि मोजां सिन्था खालामग्रा आरो मोनसे ससियेल मेसेज बे हिसाबै आं बयखौबो खावलायो बे सिनेमायाव आंनि नोजोरथियाव निस्सय गोबां जोंनि समाजनि रायजो जानाय आरो आदब खायदा बर' आइजोफोरनि मावनांगौ हाबा बिमा बिफानि मावनांगौ हाबा आरो गथ' गथायफोरनि सायाव माबायदि पारबारिस एबा मोजाङै खांनांगौ बानांगौ बोसोन होनांगौ नैबे सावस्रिखौ बोरै मोजां खालामो बेफोरनि मोजां गियान दंबायदि मोन्दों दा बेफोरखौ जोङो बर' हारि हिसाबै आरो बेखौबो मोनसे मेसेज आरो रंजानाय बाजानाय हारिमुजों लोगोसे बे मोनसे रायजो जानायनि मेसेज होननानै आं बयखौबो खावलायदों जे बे फिल्मखौ बयबो एक्सेप्ट खालामो नायो आरो जोंनो कमेन्ट हरलायो बयबो आरो जोंखौ आशीर्बाद एबा जोंखौ बोर सारस्रियो आं बेखौ बयबो रायजो राजानाव खावलायहरो रायजोफ्रा जोंनि सिगाङाव फोरमायबाय थानायखौ जों नुनो मोन्दों जे फिल्मखौ जोबोद मोजां जागोनखौ बुंगासिनो दं दा जोंनि सिगाङाव दा बेनि सायाव माबायदि मा कमेन्ट होनो सानो दा बेखौथ' आं स्क्रिप्टखौ बोरै लिरदों आं गाव एसेबो आन्दाज मोना रायजोफ्रासो मिन्थिगौ अब्लाबो आं नैबेखौ बुंनो हायो आरो आंबो बेनो फार्स्ट आरो आङो फिल्मनि मुलुगाव हाबफेराखैमोन खोब मोजांबो मोन्दों रायजोफोरनि मददबो मोन्दों आरो जेराव शुटिं खालामदों जोंनि नैबे फिसाजो जेनिबारा गोबां गोथाङैनो गाबो आरो स्क्रिप्टआव गोबां गाबनाय दङ ओमफ्राय बे गाबनायखौ नुनानै जेराव शुटिं जायो बयबो गाबफायो आरो बेखौ मोननानै आं निस्सय रायजोफ्रा मोजां मोनदोंदां बिथांमोननि गोरबोआवबो हाबहैदोंदां बेखौ आं मोनसे आन्दाज खालामनो हादों आरो ओंखायनो बेबायदिनो सोलिगासिनो दङ आरो नेक्स्टफ्राव माबाफोर शुटिं खालामनो थाखाय माबाफोर गोदान फिल्मनि थाखाय प्रजेक्ट लादों नामा ओरैनो आं बुंनो थाङोबा सासे मानसिया मोनसेल' खोथा सिन्था खालामा मोनसे खालामखांनायनि उनाव बेयो माने इन्टारेस्ट नांनाय जायो दा आं इन्टारेस्ट बिराद मोन्दों बयनिबो सापर्ट आरो बयबो मोजां होननायखाय आरो मोनसे नङा आङो मोननैखौनो एसे स्क्रिप्ट दाननायनि खोथा सिन्था खालामदों मोनसेया लाभ उइथिनाइन बेखौ आङो दावहाखौ बेस खालामनानै बे रमान्टिक मोनसे होजाबनानै बेखौ खालामनो सिन्था खालामदों बा लिरबायानो आरो मोनसेया आरो सिन्था खालामबावदों दाउस्रिनि बाहायाव दाउखानि बिदै बेखौबो एसे सिन्था खालामनाय जाबावबाय बिदिनो लिरनो सिन्था खालामदों मा जायो दा जिथुनाखि दा शुटिं सोलिगासिनो दङ दा बे सावथुननि मुंखौ बयनोबो रायजो राजाफोरनो फोरमायहरनो थाखाय खावलायनाय जाबाय पायेल जोंनि फिल्मनि मुङा आं बेखौनो मिथिहरनाय जाबाय बेवहाय दा पायेल मुंनि सावथुननि शुटिं सोलिगासिनो दङ दा जोंनि गहपुराव फैनानै बे सावथुनाव गाखोनानै आब'आ माबायदि गोजोननायखौ फोरमायनो सानो मोजां नांदों अभियासलि मोजां जेरैबायदि स्क्रिप्ट होदों मोजां मोननायखायनो आं सफैबाय दायो जेसां हायो आं ट्राइ खालामदों बेस्ट होनो सिगाङावहा जानो हागौ आंखौ एसेबां बिदि खालामनाय नुवाखै बाट एबार जेसां हायो ट्राइ खालामदों मालिनि स्क्रिप्टआ जोबोद मोजां बेनिखायनो आं सफैबाय आरो जेसांखिनि मानसि लोगो मोनबाय बिराद गोजोननाय नांबाय आरो मोजां मोनबाय रायजो राजाखौ मा खावलायहरनो सानो मा आं बेखौनो होननो सानो जे स्क्रिप्टआ जोबोद मोजां ट्राइ खालामदों बयबो साफा मानसिफोरा जेसांखिनि दङ बेस्ट होनो बेखौनो खावलायो जे बयबो फैगोन नायगोन अनसायगोन होननानै